खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। मैया नर्थ डिस्ट्रिक्टनि एसपिनि दैदेननाय मोनसे पुलिस हान्जाया मैया समबार फुङाव आसाम त्रिपुरा सिमनानि सराइबारि मुंनि जायगायाव गोबां अनजिमानि हेर'इन ड्राग्स हमनो मोन्दों। बे आयेन बेरेखा ड्राग्स लाबोनाय गारिखौबो हमदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे ड्राग्सनि बेसेना आथिखाल बाजाराव 10 कौटि रां बेसेननि जागोन होनना खौरां मोन्दों। बे आयेन बेरेखा फालांगिजों सोमोन्दो थानाय 3 फालांगिरिफोरखौ पुलिस हान्जाया हमनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं। BTR सरकारा थाबैनो होसिगोन ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि साख्रि। बे बाथ्राखौ बुंदों इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि BPF दोलोआ गावसोरनि सरकारनि समाव सेन्ट्रेल सेलेक्शन बर्ड दादोंमोन। गावसोरनि सेन्ट्रेल सेलेक्शन बर्डखौ 5 बोसोर जायाला सिफायनानै गोदानै दानो हाफिननायनि थाखाय हाइकर्टआव केस होदोंमोन। बिनि थाखायनो साख्रिनि थिसननायखौ होनो हायाखैमोन। नाथाय दाखालि थांनाय 30 जुलाइआव BPF दोलोनि सेन्ट्रेल सेलेक्शन बर्डनि समनि सिमाया जोबबाय। नाथाय फैगौ सप्तानि गेजेरावनो सेन्ट्रेल सेलेक्शन बर्डखौ गोदानै दाना फैगौ सेप्तेम्बर दानावनो साख्रिनि फोसावथायखौ होगोन होनना इउपिपिएलनि नेहाथारि राजु नार्जारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायबावो। आरो बिथाङा बुंबावदों दि फैगौ अक्ट'बर दानाव साख्रिनि इन्टारभिउ लानानै 3,000निबो बांसिन ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि साख्रिनि थिसननायखौ होनो BTR सरकारा थियारि जाना दं होनना फोरमायबावो। थामथि रादाबाव दं। भारतनि 140 कौटि सुबुंफोरनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो गोग्गाथाव रादाब। मानोना थांनाय 14 जुलाइ अक्ट'खालि अख्रांमा जान हगारजानाय चन्द्रयान 3 अखाफोरनि खाथिथाराव मोनहैनानै मैया मोनाबिलि समाव 2 गोदान सावगारि दैथायहरदों। बेखौ मिथिनानै इसर'नि बिगियानगिरिफोरा गोबां रंजाखांदों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं। क'क्राझाराव ड्राग्स बाहायनाया साग्लोबनो हमदों। पुलिस बिफान नङा एबार क'क्राझाराव समाज सिबियारि आरो बारग' एनडिबिनि सोद्रोमाफोरा ड्राग्सनि हेंथायै गोख्रों राहा लानायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि समाज सिबियारि जिसुआ समफ्रामहारिनि बाख्नायथाव हाबा। ड्राग्सनि हेंथायै क'क्राझाराव तितागुरि आनसलिक एबसुनि हेफाजाबाव 7 फेग्रा मुवा लाग्राफोरखौ हमना क'क्राझार पुलिस बिफाननो हमना हरो। लोगोसे उन्दै उन्दै लाइमोनफोरनिफ्राय ड्राग्सनि कन्टेनार आरो सिरिजफोरबो बोखांनो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं। धुबुरी जिल्लानि AIUDF राजखान्थि हान्जानि MP मानाव गेदेर बदरुद्दिन आजमल बिथाङा आल्लानि मुङाव सोनाब गवालपारानि बिगियान फरायसालिमायाव 1 कौटि रां दान होदों। बिथां बदरुद्दिन आजमलआ फोरमायनाय बादिब्ला आरोबाव नैथि खेबनि थाखाय MP जानो हाबावब्ला आरोबाव 1 कौटि दान होबावगोन होनना समाय लायो होनना मिथिनो मोननाय जादों। बे 1 कौटि रांखौ फरायसाफोरनि खाबुनि थाखाय माखासे फसंथानफोर गायसननो आरो जायफ्रा गोरिबनि थाखाय फरायनो खाबु मोनाखै बिसोर फरायसाफोरखौ बेसेन लायालासे फरायहोनो बिथाङा खावलायदों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।